Halo लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय आरोबाव मोनसे गोजान लामा हान्थिनो नागिरदों गोजान लामा माने चिराङावनो भुटान बर्डार एकदम उदालगुरि भुटान बर्डार उदालगुरियाव हाग्रायाव हाबहैगोन थारमाने दिनैहाय नैबे बिथांजोंनो होलांनोसै बे गरायजों हाग्रायाव हाबहैगोन नालाय एसे गुदुं खालामनानै लादों जों थांफागोन जाहैबाय बिखु थांनांगौमोन बिखुआ थांथ'नाय नंला ओमफ्राय सोमदोन दं सोमदोनखौ लामा ससेयाव लोगो लाहैगोन आं दा बेखायनो बहाबा गोग्लैनोबो हागौ गथ'खौ स्टेन्ड लायाखै मोनसे काभार सोनानै लाबाय आङो काभार सिङावहाय ओमफ्राय खुलिनानै बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय मैयानि ब्लगखौ खिन्थु दिनैसो हगारसिगोन आं दाहाय मोनायावसो ओमफ्राय बिदिनो तो बिदिब्ला बेगमाथ' माइरं लायनो थांबाय डिलारनि तो चल्लो औ चल्लो होनो मोनालै आंनि चेनेलावहाय माबा थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो नङा होमबा लोगोफोर दैज्लां बोथोर सफैबायना दैज्लां बोथोर सफैबा मा सफै गायनाय फुनाय ना दा थिग बेफोरबायदिनो रौमारि गामिनि सानैसो मबाइला खोबाब सानैसो बिनानावफोरबो दं लोगोसे बाजै होनांगोन ना मानांगौथाय बाजैखौनो होनासै खोथिया फुदों दैज्लां सफै दिनैसो फुजेनखादों ना मा हा बाजै दिनैसो दा हाजिरा ना माब्रा हा ओमफ्राय आदामोनखौलाय मानोथो लिंबोआखै आदाखौलाय लिंबोआखै सबायझाराव भारा लांदों बेखौ फुजोबखानांगौ ना मा बेवहाय मा ओंख्रि जाबोखो बेवहायसो लिंनायसै आं दे ना मा ओंख्रि मोनजाबोखो हा दिनैसो फुजिखादों ना मा माथो खोथिया फुनानै हाब्रुआनो खारनाखैरा दा बिदिनो बिसोरबो केमेरा नुदोंब्लाथाय केमेरायावब्लाथाय नुजानो लाजियो एसेब्लाबो ना बर'नि फिसाना लाजिनाया एसेब्लाबो बारा गुबुनफोरबा हले गावगा गुगावनो दाउखाफोरबायदि बुंखायोमोन ना मा होनना बुङो ना मा गाज्रि होनदों हा माथो खोथिया फुनाया नोंना दोंफाल'सो नै सिंनि नालाय हा दबोयो जनायखायनो दोंसे फुदो आरो नंगौ दोंफाल'नो फुबावबाय नै दैज्लां नालाय बयबो खोथिया फुलायदों अबसे आं सानजा हाबा हौवाफ्रासो फुजोबो हिनजावफ्रा बिराद आरामथार सोनाब लागोनि हिनजावफोर जायफ्रा हाबा लासनगोन गायग्रा खोथिया फुनो गगोन दै हौवाफ्रा फिसायफ्रा खोथिया फुनो गगोन हरै सानजानि फिसायफ्रा थ' बिदिब्ला आं दान्दिसे लामायावहाय खोथिया फुनाय नुनानै गोसोखांदों बै समावहाय जेब्ला न'आव थायो अब्लानि समावहाय खोथिया फुनाय बिफा बोराइजों खिबु खारलांफानाय ओमफ्राय खोथिया खानो दुरुं जिरनाय बेफोरखौ सिन्थाय गोसोखांदों आरोखि ओंखायनो बिसोर गासैखौबो ओंखायनो एसे दान्दिसे भिडिअ लानाय जादों थ' बिदिब्ला चल्लो बालि बिदा होलांसै लामायाव मा लोगो मोनो खेबलां गोसो मोनो बा एम्बु मोनो मा मोनो लाबोनायावथ' गरायसो लाबोखादों आं हाब जोबलांगोन आरोखि उल्थाव बिहावसो फन हरदों थ' बिदिब्ला लोगोफोर ओमफ्राय दा जायगा मोनफैलायबायना दैज्लां बोथोर ना बेफोरबायदि नै बावहाय मादै मोना मालाय मादै मा मोनजाखो मुरि साहा बेखौथ' सोरबायासो जायोलै मैदेरा जानो हाया बे जिनिसखौ मैदेरा जानो हायाना मानसिया जायो दा नोंसोर जानो हायो दा हायो गासिबो हाजोबो ओमफ्राय बे नानि मोनाबो गायफादों ना मा नायनो गोरों गायनो गोरों ना मा सोलोंजेनदों खय बिगा गायजेनखो 3 बिगा दं 3 बिगा आदानि ना सोरनि 6 बिगा दं आंनि जांख्रायाव मा जाहोगोन मा जाहोनो मिरामिस नङा माबा मोनसे जाहोनांगोन आदाया दैज्लांनि मालाय जांख्रानि थाखाय मालाय अमा फिसिखादों दा औ मा मिनिबाय थायोब्रा अमा दंखायोलै बिदि दंखायोब्रा ओमफ्राय
बाजि मादैया बबे ए दाउआ माबेसे Oh, 15,000. लांलायनांगोन नोंसोर आन्थाल' जाबा जानाय नङा ना मा बैलाय मादैया माथो खनायाव थांखो Nès'o fैदो. फैनांगोन जानाय नङा जाफै. जाफैनांगोन गाबोन जांख्रा जागोन नालाय. गाबोननोखा दा औ. आच्छा थ' लोगोफोर गाबोन नांगोल जांख्रा दं बे आदैनि ओमफ्राय बे अमा मासे खालामगोन नांगोल जांख्रा गाबोनो अमा मासे सिथारगोन ओमफ्राय अमाखौबो खालामगोन ओमफ्राय लोगोसे दंफाय सुखबिर फंबाय ब्रादार गोबावजों खनसे लोगो मोनदों हेपि दैज्लां ओमफ्राय नै बिहावसो होनाब्ला बियो रागा जोङो बियो बिहावसो अन्थाव होननानै बिहावसो अन्थाव होनांगौ बेखौ ओमफ्राय दा गोदान मुभि माबाफोर माबा औ नै समबार 3 थारिख जुलाइनिफ्राय स्टार्ट स्टार्ट जासिगोन बै दाखालि मोनसे ओंखारबाय थादोंमोन औ जांख्रिथायनि थैसाम बेनो औ मोजां जागोन बायदि मोनदों आं आसा खालामो मोजाङानो मोजां जागोन जागोन बायदि मोनदों माने हा मानसिफोरा बयबो माने एसे दोनथ'दोना बुंब्रा थ' बिथाङा एसे लाजिदों माने फिल्मावबा माखासे बुस्थुआ लिरनाय थाखायो नालाय स्क्रिप्टफ्रा लिरनाय थायो ओमफ्राय भिडिअ'बा डाइरेक्ट भिडिअ' खालामनायावबा एसे उसुबिदा जायो खोथा बुंनाय मानाय थ' थेवबो नङा होमबा हामबायसै गोदान फिल्म ओंखारनायखौ जोंबो नेनानै थानायसै आरो रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामगोन आरोबा नायगोन होननानै आं आसा खालामदों थ' बिदिबा चल्ल' ओइ आंना चल्ल' होनो मोनालै थोदो बिदिब्ला थांबाय थानोसै लामा मालि बिथा फैदोंमोन ओरैबायदि खस्थ' गरायाबो मेङो माथो आं गरायखौ मेङाखैसो सानदोंमोन अयथासार मेंबाय गरायाबो भुटान हाजो रोमै नुबोदों सोमदोन मोना बोरै थाङोथाय सोमदोन बरगयारि मोना आसरित मोनबाय आं बावले मालायखौ मा बुंनो आङो रासिन माथो क्रिसार गोदान बिदिलाय सोर माहाजोननि क्रिसार जाखोलाय बिबा मा जुगनि जाखो बिफोरबा बेफोरबायदि सोमदोना नेना दङनो बबेबा जायगायावथ' जों सोमदोननिफ्राय देरहासार इस्लारिनाव थांगोन देरहासार इस्लारिनाथ' चेनेलानो आ जाबाय होनदों माबोरै आ जाखो बेखौ नायदो ओमफ्राय आखौ अ खालामनोसै थ' लोगोफोर लेट्स गो मालि बिथा फैजासिम आं खुननै बागमारा बिटिनि बेयाव फैनांगौब्लाना ओंखामा खुननै जाना फैखा खुननै नङाला मानसिया थैगोनबो आं खुनसे जाना फैदों दा नै ओंखाम उखैबावबाय सोमदोना मा जाहोयो दा आंनि गराया मेङाखै सानदोंमोन ना एक्सुवेलि मेंबाय गराया आंनिया मेंबायथ' दुंजोबलायबाय नै दुंदोंब्रा दुंदों माने बे मेंदों नङा होमबा मेंबायब्रा मेंबाय देरहासार इस्लारिनि चेनेला थैबायनो बेखौ आ जाबायनो देरहासार इस्लारिनो आं खुसि मोनदों बिनिखौ आ जानायखौ मानो माने बारा जाबाय बिनिया फैसा जानाया 2 लाख जायो मासाव बियो ओंखायनो आ जादों ओंखायनो बेखौ बोखांनायो बावनि आखौ खौरां लाहैनि माने खौरां लाहैनि लानायजों लोगोसे आरो बोखांना होबावनि आनिफ्राय उ खालामहैबावनोसै थ' बिदिब्ला थौबाय थादो नङा होमबा फैयै मा जायगा मोनलाय आं नामखौ बावलायबाय बे जायगाखौ नारें गोदै जायगा मिथिबाय नारेंआबो गोदै थायो नालाय गोखै गैया गोदैसो मिथिबाय ओमफ्राय लोमजादों नामा नानिया मालानिफ्राय लोमजाया सप्तासे जाबाय ना नावजों बारनानै लाबोनो गोनां जों मालाबा ना एलबाम फिल्म नुयोमोन ओमफ्राय नानि ओंखाम फैबाय नै हा ओंखाम फैयाखै मा गोसोखांदों नों दै सेराव जिरायनानै बे दैया दालां जायोमोनबा बेसेबां मोजां जागौमोन बेखौ गोसोखांदों दा नोङो ने दा ना दालां गैया बे लामाया बे गामिया बै गामिनिफ्राय गामि ज्राव फैनो थाखाय मोजां जायो बाजार साजार ओमफ्राय दा नैबे मोनसे दैयाना भुटाननिफ्राय फैनाय ओरैबायदि नाथम फैयो जै भुटानाव देरबाय बेफोरबायदि आरोखि दा नैबे फरायसा गथ' नों मा क्लास मोनगोन क्लास 7 बबे स्कुलाव फरायनो बबे स्कुलाव
स्कुलनि नामा मा नाम इमि एमि बबे जायगायाव बियो बे आमथिखायाव आमथिखायावनो नों बबे गामिनि दलरफारा हा दलरफारा दल'फारानो दलतफारा गामिनि बेसेरा बियो दिनै स्कुलाव फरायनो फैनाया ओमफ्राय बावहाय 1 घन्टानि बारा जाबाय बे जायगायाव ओमफ्राय जोंनिया दैदेनगिरिफोरा सनानि गाद्दियाव जिरायो ना ओमफ्राय बिसोरो माबायदियाव जिरायनांगौ स्टन अन्थाइ बियो सनानिख्रुइबो दामिसिन दे बे अन्थाइया बेफोरबायदियाव जिरायनानै दं ओमफ्राय नैबे मोनसे दैयाखौ बे लैथोखौ बारनो थाखाय जों 1-2 घन्टा नेनांगौ जायो जाय हक बाथ्राफ्रा बेफोरबायदिनो ओमफ्राय नैबे मोनसे मा होनना बुङो नावखा होनगोन ना दिङा होनगोन ना जाहाज होनगोन आंथ' बेखौ जाहाज होनगोन बड'लेण्डनि जाहाजाव जों गाखोगोन ओमफ्राय नैबे गरायजोंनो फैदोंमोन ओमफ्राय बावहाय एसे इन्टारेस्ट लाफैबाय मोजांबो नांदों सम न'आव थानानै मालाय भिडिअ बेसेबां मा खालामबाय थानाय नङा होमबा गराया खिन्थु बोलोआ दं माथो गराया बा बोरायाखै बोलोआ दं हा बेखौहाय जाहाजनि सायावसो थिखांनांगौसो जाहैबाय दा थिखांनांगौआनोथ' जादों दा घटनाया जेबो नङा हायो बिसोरो बे गोदै नारें गोदै ना मा गोदै बे जायगानिफ्राय दा नै बावहाय गाखोनानै जों ब्लड लांनोसै थ' बिदिब्ला जों ब्लडनायखौबो दा जसे खोन्थानायसै नारें गोदैजों बेखौलाय नुखाबाय दा जमुना ब्रिज फाथाबारि टु बेंटल थांग्रा जमुना ब्रिज बानायगासिनो दङ बियो ओमफ्राय बे दैया जाहैबाय फुरा भुटान रायजोनिफ्राय फैनाय मा मोनो मा मोना गासैखौबो मोनजोबो ओमफ्राय बावहाय बैयाव मोनसे बारबाय आरोबाव नैबावहाय जों बारबावबाय नायोब्ला मा नुयो दालाङानो बेयाव दं मानि थाखाय नैबे नावजों बारनो गोनां जादों नुयो माने बुजिया बेंटलाव थांबावनो माने लोगोफोर ओरैबायदि खोथाया माने नैबे दलाङा कमप्लिट जायाखै आरो बेनिखायनो दा नै बेबायदि जायगायावनो एसे मोजां दलां दङ खिन्थु जों नैबे नावजोंसो बारगासिनो दङ जोङो मा दलानि जाखोना माखो आदा दा लाजिनाङा जोङो जलानि जाखोना माखो बारगासिनो दं जोंबो बारनानै ओमफ्राय नै दा ज्रावमान बारनायसै एब्र'हाय जेरै खोथा एरै बाथ्रा जों देरहासार इस्लारिनि न'आव सफैबाय ओमफ्राय दा देरहासारा खाथियाव लागोमोन गस्ला गैया मा गैया बोरै लाथाबबाय थानो बेखौलाय लायानो बेखौ ओरैनो बिनि चेनेला आ जानानै दङ आ जाबाय देरहासार इस्लारि चेनेला ओमफ्राय दा बेखौनो आनिफ्राय जों अ खालामनो नाजादों थ' जोङो अ खालामनो नाजानायखौ जों नोंथांमोननो खोन्थाबाय थानो हाला मैसो बाजार माने मैसो बेदरखौ मोनाखै दे ओमफ्राय नांगौ जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय नैबे फंबायाबो मोनसे चेनेल दं दे मा नाम चेनेल नामा देंखो ब्लग देंखोआ सब समय देंखो बोनानैनो बे मैसो बाजारखौ देंखो बोगासिनो थायो उल्थां फाल्थां ओमफ्राय बियो सापर्ट खालामनानै हो देंखो ब्लग अनलि देंखो ब्लग ना सापर्ट खालामनानै होनाय आरो डिसक्रिपसनाव बा माबा होलाबायगोन डिसक्रिपसनाव माबा माबि ABCD हेन टेन ना हादाननि बाजार बिदिनो ओमफ्राय साहा दखान दङब्लाबो हादानब्लाबो मोजां साहा मोनलोङो ओमफ्राय बाबा बेखौ खोन्थानो हाथ'आ आं ओमफ्राय ओरैहाय दखान दं दखाना साननो हानायब्लाबो ओरैबायदि मोजां आरोखि जायखिजाया फ्रेश बार मोनजायो ओमफ्राय दंफां संफां नांगौब्लाबो फारसेनिफ्राय मोनो गोसोबायदि ओरैहाय फार्मासिबो दङ बिसोर जाहैबाय बा गासैबो ब्लगार बेबो सासे गासैबो ब्लगार ओइ मैसो बाजारखौ जों बिनिफ्रायनो बाय आरो टाटा मारिनानै थांसै फंबाय मा खबर हाब बिराद गोबावनि उनावलै फंबायखौ लोगो मोननाया बिराद गोबावनि उनाव हराव मा खामानि मावो बिराद इन्टारेस्ट दे आंनि गारिया बिनि न'आवहाय एरख्लायजोबना गालांनो गोनां जादों सोलियो दाबो उफाय गैया माथो खालामनो थ' बिदिब्ला जों बे मैसो बाजारखौ बे जायगानिफ्रायनो बाय अदालगुरि ना सान्तिपुर एरिया ओमफ्राय अदालगुरियावहाय
आंनि फंबायनि न'आव हाबफैदों ओमफ्राय बे फंबायनि न'खौ आं ओरैबायदि मोजां मोनो मोजां मोननाय माने ओरैबायदि मोजां आंनि लुबैनायफोरबायदि न'आ दङ ओमफ्राय न'आबो ओमफ्राय बागान माने बाव लारि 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 बिबार बागान दं रावनिबो न'आव बेफोरबायदि बिबार बागान नङा ओमफ्राय ओरैबायदि क्लिन जायगाया आरोखि क्लिन माने साफा आरोखि बिबार बायदिसिना न' सेर सेरनै बेफोरबायदि बिबारनो मानो बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय न'आ आं ओरैबायदि न'आव लुबैबाय थायो माने न'आ मोनब्रैल' न'आ जेरैबायदि सानजागालि गंसे न' ओमफ्राय ओरै गंसे न' ओमफ्राय बै खाथियाव बाख्रि ओमफ्राय ओरै ओंखाम जाग्रा नैबे गभर्नमेन्टनि न' ओमफ्राय हनै बिजों आरो स्ट'र रुम ना बै साइडजों स्ट'र दङ बै खाथिजों ओमफ्राय दाउ गन्द्रा दं ओमफ्राय बोरमानि दोननाय न' बे आरोखि माने नोंसिनि न'खौ आं फसायदों आं थारमाने जायगाखौ मोजां मोनदों आं माब्रै होननानै बुङोब्ला न'आ मोनब्रै दङ ना न'आ गंब्रै दङ आंबो जिबनाव बेफोरबायदि न' लुनो गोसो माने हमनानै ला ओरै सानजा गंसे थाबाय ओरै गंसे थाबाय ओरै गंसे थाबाय ओमफ्राय नैबे दा ओंखाम संग्रा न' मोजां मोनदों आरोखि ओमफ्राय बैजों खनायाव बाख्रि दङ ना मोजां नांदों आरोखि लुफैनो दोनफैनांसिगोन बेजोंनो संसार जाफैनांसिगोन हिनजावखौ लाबोनानै बाव हादानावनो दोनफैनांगोन गथ' गथाय लाबोनानै ना मा औ बायनानै माखौ बायनो हिनजावानो दंखासै हाखौ हाखौबा हले ओमफ्राय बायफैदो गय गायफैदो औ ओमफ्राय फिसौ दङना सासे जोंना गथ' आंना गथ' सासे दं दंना फिसौजो नंगौ बहाथो बै बिलाइ बिदिनो आदसा बे नोंनि मादैनि फिसाजो देरसिन बेबो बेहा सेकेन्ड औ ओमफ्राय बै सासेलाय दुइसिन बयनिबो दुइसिन आदसा महा दुइसिनखायनोथ' खर'आ गिदिर बिहा ओरैबायदि उफुद्रु खालामहैयो आंनाव थांबा बियो दलद दोना बे मालाबाबो फन हरना ओरैबायदि फन हरा हमनो बाबाबो माने हरदामब्लेबाय थायो बिदिखा थ' जायखिजाया बे फंबायनि न'आवहाय ना फैनानै गोजोननायखौ मोन्दों जेब्ला फार्स्ट टाइम फैयो नैबे साइडजों अर सायनो मोन्दों दे आङो बाव समाव एसे दुस्थ'मोन ना आङो थ' लोगोफोर बे फंबायनि मोनसे चेनेल दं नोंथांमोना एसे मा नाममोन फंबाय नोंनि चेनेल नामा आंना इउटुब चेनेला देंखो ब्लग आरो ना दाबो फिसाल' 619ल' आरो ना दा आवगायगासिनो दं एसे आदामोननि अननायावनोसै जायखिजाया बेनो 600 बेसेबांबा ल'नो दङ सामथिं दं बेखौ थाबनो नोंथांमोना सापर्ट खालामना 1000 खालामनानै हो बे आरोखि थ' आं भिडिअखौ बेखिनियावनो ब्लगखौ आंनि देंखो फंबायनि न'निफ्रायनो बायलायबाय